सिबनानै जाबोरफोरखौ सिबसोनानै गरमसो मोनसिबाय आं दुगैनोसै दुगैब्लासो देहाखौ मोजां मोनसिगोन आङो दुगैखांनानै आरो आइमोनखौबो फन खालायनो दङ मा जाखोथाय फैगोन ना फैला दिनै फन खालायनो माबोरै दुगैनोसै समथ' जाबायानो फैला बायदिसो मोनदों आं दुगैनो थांगोन बियो यस बेबी यस तुम दोनों के रहते हुए कैसे भागे वो लोग कैसे कैसे ये दोनों जरूर सो रहे थे नहीं हम नहीं सो रहे थे वो मुझे टॉयलेट लगा था तो मैं लेटरिन करने गया था हाँ मुझे भी लगा था तो मैं भी गया था और आए तो हम वो लोग नहीं था चुप बिल्कुल चुप जल्दी दोनों के दोनों अभी ढूंढ के लेके आओ नहीं तो तुम लोग का ना सर रहेगा ना पैर बॉस हम ढूंढ के लाएंगे बॉस ढूंढ के मतलब ढूंढ के लाओ अभी के अभी अगर नहीं ला पाए ना तो तुम दोनों को जिंदा कर दूंगा मैं जिंदा नहीं बॉस ज्यादा दूर नहीं गया होगा और सारों तरफ तो हमारे ही लोग हैं वो लोग को हम जरूर पकड़ेंगे हाँ हम कैसे भी करके ढूंढ के लाएंगे हाँ वो तो तुम लोग को करना ही होगा पाताल से हो या स्वर्ग से कहीं से भी उन कुत्तों को ढूंढ के लाओ जल्दी अगर वो दोनों बच के हमारे यहाँ से चला गया ना तो हम लोग के लिए खतरा होगा वैसे भी उन लोग को हमारे बारे में सब कुछ पता चल चुका है अगर वो दोनों जिंदा बच गया दोनों में से दोनों अगर कोई एक भी जिंदा बच गया ना तो हमारे लिए जीना मुश्किल हो जाएगा बॉस जिंदा पकड़ के लाना है या मुर्दा मूर्ख ये भी कोई पूछने की बात है हाँ जिंदा हो या मुर्दा बस पकड़ के लेके आना चाहिए बस वो लोग हमारे जंगल से बाहर नहीं निकलना चाहिए चाहे जिंदा हो या मुर्दा कैसे भी लेके आओ दोनों को देखते ही ठोक देना सालों को सीधा सर पे गोली मारना हाँ बॉस शाका सारे लोगों को अलर्ट कर दो जितने भी लोग हैं जल्दी से मैसेज पहुंच जाना चाहिए सारे लोगों को भेजो बस वो दोनों कुत्ते हमारे हाथ से बच के नहीं निकलना चाहिए जी बॉस जितने भी रास्ते हैं नदी पहाड़ जहाँ जा सकता है वो लोग सारे जगह पे पीछा करो वो लोग नदी के रास्ते से जरूर जाने की कोशिश करेंगे हमारे लोगों को फैला दो जल्दी से नदी और पहाड़ दोनों रास्तों से पीछा करो जल्दी हाँ बॉस करता हूँ बाथरुमाबो दरजाया जाम जानाय बायदि जादों र' फाहामनो होनांगोन मिस्ट्रि लिंनानै दरजायानो गेंनोनो नागिरा नोंसोर मिथिगौ बिमा जोंफोर सोरनि न'आव दङ दा माबोरै मोनथिनो बिफा दा एसेबां क'क्राझारनि मानसिखौ सिनायफेराबो ना नोंनि सिनायनायमोन औ सिनायखायो नों मोनथिब्ला सकसो जागोन सक जागोन सोर जोंफोर दा रितुनि न'आवसो दङ रितुमोननि न'आव मा रितुमोननि न'आव मादैमोननि न'आव होमब्ला मादैयालाय अबावथो औ रितुआ नोंखौ लाबोदों गावनि न'आव बेथ' नोंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया होननानै बुंदोंमोन अबावथो रितुआलाय सोमोनांथावना खोथा रितुआ नोंखौ दिनै मदद खालायदों रितु गैया बेनिखायनोथ' होमब्ला रनिया दं नामा अबाव रनियालाय मानोथो नुवाखै बिखौ माथो होफैयाखै बियो अबाव रनिया होमब्ला मादैयाबो गैयाबा होमब्ला आदा रनिया लाबोदों नोंखौ रितुआ फाटनायावसो दंहैनो मानसिया नंगौ बे फाटनायावसो दंहैयो होमब्ला रनिया न'आव दङ होमब्ला रनिया न'आव थानानै जोंखौ मानो फन खालायना खिन्थायाखै बियो न'आव दंफैयो होननानै गैया रनिया लाबोआखै आंखौ होमब्लालाय सोर लाबोनाय बाबा नोंखौ औ आंखौ बारहुंखायासो लाबोदों बिसिम बारहुंखायासो मदद खालायग्रा मानसिया बारहुंखा माने औ बारहुंखा बक्सि आरो रितुनि फिसाज्लाया बारहुंखा मा बारहुंखा बक्सि आरो रितुनि फिसाज्लायासो औ दिनै आंखौ दिनै बिसो बासायबाय दिनै बे गथ'आ गैयाब्ला मा जागौमोन आं मोनथिलामोन आरो आंखौ खिसानि नुनायानो नंलामोन नोंसोरो बिफा बेबायदि गिलु बालु खोथाफोरखौ बुंनाङा मा जानो जेबो जाया बेनिफ्राय बे बारहुंखाया मोनथिजोबगौ गासैबो खोथाफोरखौ नोंखौ सिनायो दा बियो नोंखौथ' जोंफोरखौथ' सिनाया खोमा बियो सिनायो बिमा आंखौ जेब्ला गोग्लैना थानाय नुदोंमोन बेयावनो सिनायखादोंनो बियो आंनि फट'खौ नुदोंमोनना बियो रितुनि माबायाव आगोल जेनेबा उन्दै समाव नुनाय दंना बियो गोसोआव दंमोन आंखौ सिनायदों बियो बे गथ'खौ आं
बुंनो हामा दिनै थेवबो बिनि बिफाया गाज्रि आखलनिमोन नालाय मार्दारार दाखु गुन्दा माने मा बुंनो आरो बेबायदि गाज्रि मानसिसोमोन ना बियो दाखुसोमोन बिनि बिफाया बिखौबो गाज्रि जागोन होननानै सानदोंमोन गथ'आ होमबा गाज्रि नङा न' आंबोथ' मिथिनानै गोमोहाबखादों बेबायदि नङा गथ'आ बिराद मोजांखा बे गथ'आ होमबा बारहुंखासो माथो रायज्लायनायफोरा मोजाङानो गथ'आ आरो जोंफोरखौबो लायनोबो थांदोंना बेनो मोजाङैनो माथोबो होदों माथो मोजाङै रायज्लायदों बे होमबा जोंफोरखौ मिन्थिखाजोबगौ आरो ना मा सोमोन्दो सोरजों सोरो आंखौ मादै मादै होननानै मोजाङैनो माथो होदों औ मोजांखा गथ'आ आखल मोजां आरो बिफा बायदि जायासै दुगैनो हाबबाय हाबिलाया थानो हाला आङो नायहरथारनोसै गरमखिं थानो हाथारला आङो हाबिला नोंनि दुगैनायखौ नायथारगोन आं नों माबायदि दुगैयो हरावथ' नुगोनानो देनाय थेवबो दा जात्रा खालायनोसै थारमाने हाथारला आङो नेनो हरसिम नेनो हाला आङो बिनि देहानि रोसिखौ लोंनो लुबैबाय आंहा लोंनो मोनाबाबो नायथारनासै आं नायनानैनो गोसोखौ एसे सन्तुष्ट खालायना दोनसै गोसोखौ एसे माबाना दोनसै फुस्लायना दोनसै दुगैसिगोनसो बियो दा साननायावनो आलु जिरख'नाय बायदि दुगैनायब्ला हामगौमोन जेबो सायाव लाखियालाबासिनो जिरख'नाय आलु बायदि इया बे साखिं नायहरब्लाथाय नुगोन ना नुवालै माथो दरजाया गोजौथार माथो नुहुरथारला मा खालायदोंलै आदा दानजों मा खालायदों नोङो बाबु नों है जा टिकटिका बियो टिकटिका बागायदोंमोनलै आंनि देहायाव बेखौनो बुथारनो नाजादोंमोन आं राजा बे टिकटिकाया बिराद डिस्टार्ब मिन्थिबायना राजा उन्दुनाय माने बागायो आंनि मोदोमफोराव नागिरलाय बेयावनो गोलैदोंमोन टिकटिकाया माने आंनि मोदोमनिफ्राय आं ओरै गारनानै हरदोंमोन बे दरजा मोखाङावनो बेयाव बागायदोंमोन नायलाय मोनबाथाय बुथारखा बेखौ अबाव नुवाखै आं खारबाय खोमा नै नोंखौ गथ' अबेनिफ्रायबा गंग' खालायफैबाय दुगैनायखौ नायनो नागिरदोंमोन आङो देहा बिगुरफोरखौ सारा जोना गारगौमोन नामा बे गथ'खौ दानो हानायमोनब्ला जोना गारगौमोन आं गैया खारबाय बियो गैयानाव मोनाखै ओइ बेखौनो आङो मोनब्लाथाय गाथारखागोन होननानै आथिंफोरखौ थिखांना रेडि दंखायोमोन माने लोगोफोरजों गेलेनो थांनाया दिनै इसेबां थाब फैबाय नोङो राजा बाबायलै आं दिनै बाबाय बेनिखायनो फैबाय बे गथ'खौ मा खालामदों दखानाव थांनो होनो र' माबा आंना बिराद खर' साथारदोंलै राजा नङाब्ला आं दखानाव थांगौमोन नों दखानाव थांनानै एसे माबा लाबोनानै होनो ना आंनो मा लाबोनांगौ हर थांगोन आं दखानाव होनब्ला माने जेसेबां गोबाव हागोन नों एसेबां दखानाव थाबानो जाबाय दे माने माल लाबोनायाव जेसे गोबाव जाबाबो गोबावथार आरोना लोगोफोरनोबो माबाफोर बिदि मेथाइफोर जाहो आं फैसा हरगोन 100 दे बेनिफ्राय थाब फैनाङा नों न'आव माने गोबावै नों गेलेनो गोसोबा गेलेबाय था आरोना थाब फैनायनि माबा गैया आरोना बुजिदोंना नों खोथाखौ बुजिदों हर फैसाखौ हर फै हाबिला सनानि माला नोंखौ माब्ला आंनि बिखा गेजेराव बजबनो मोनगोन नेनो हाला आङो माब्ला हर जागोनथाय बे हराबो बांद्राय गोलाव जादों नामा दिनै जानोनो रोंला हरखौनो जानो रोंला बोथोराबो जा मोजां अखा हाखादों अखा नों बेबायदिनो हाबाय थादे गिसि माब्ला मोनगोन आं नोंखौ माब्ला हर जागोन नेनो हाला हाबिला नेनो हाला हाबिला सनानि माला बास खालि आं जेरैबायदि सानदों बेफोरबायदिनो जाथोंसै खेबसे जास्ट खेबसेल' आरो नांलांनो होनबानिया र' सिखिरिखौ फन खालायनो र' फैनोबो हानाय बियो हरखाब फैब्लाथाय आंनि प्लेनिंआ गाज्रि जाजोबगोन फन खालायनोल' बिखौ बिसोरनि न'आव फैनानै मोजांसो जागोन ना गाज्रिसो जागोन इयुनाव हमनो हाला दे आरो आं बिफा नोंबो दिनै फैनो होयियाव फैनो नाङामोन
खर' गिदिंनाबो गोग्लैनाय नङामोन आरो दिनै रन्निनि माने बे रितुनि न'आवबो दिनै थाफैनो जानाय नङामोन। दा इयुनावबो आरो मा जाबावो गिनायसो मोनो आं बिखौ। बियो मोनथिब्ला बिराद खोथाया गाज्रि जागोन। है बिमा नोंबो आरो सुदेम माथो गाज्रि जानो दंबावो जेसेबां गाज्रि जानांगौ जालांबायानो दा मोजांसो जासिगोन। बे गथ'आ आंखौ बासायबाय माथो खालायबावनो दा बे खाफालावनो बेबायदिनो लिरनाय दंखायोमोन जोंफोरा मिथिबायना खाफालाव लिरनाय थाबोला बेबायदिनो सिरियेलि जालांबाय थायो। नाथ' आं खर' गिदिंना गोग्लैगौमोन नाथ' बे गथ'आ आंखौ लोगो मोनगौमोन। मानसिफोराथ' गुबुन मानसिबो दंमोन रावबो मदद खालायाखै बिसो खालायबाय। दा जानांगौमोन बेबायदिनो माथो खालायनो जालांबाय। आरो रितुनि खोथा बियो जेबो टेनसन लानाङा नोङो रितुआ बे पत्र बिसदिनसिम फैखायानो बियो न' माने पाटनायावसो थादों आरो पाटनायावसो दंहैयो बियो खामानि दंनो फैखायानो बियो। नङा माने गोरोबना थानायखौथ' आंबो लुबैयो बे गथ'आबो मोजाङानो नाथाय बे रितुनि थाखायनो आं गिनाय मोनो आरो खायसे खालायलायोना बियो बे रनिजोंबो बेबायदिनो आलाय सिलाय नांज्लाय खमज्लाय जेसे मा जालांखौ दा आरो फिसाला उन्दैयाबो जोंनि न'खरजों सोमोन्दो लाखिब्ला माबा जायो। गोरोबलायना थानायखौथ' आं मोजांखौनो मोनो नाथाय बिनि बिमायादि दा गोरोबाना। आं दासो बुजिबायलै बिमा माने जानांगौआ जाथारो थारमाने हमथाख'नो हाया जोंफोर खाफालनि लिरनायखौ जों खोमोनो हाथारा जाखाथारगोन जानांगौ जाखाथारो बुजिबाय आङो। बेनिखायनो बेफोरखौ आं जेबो टेनसन लाला। हनै ज्राव ज्राव अखाबो हाबाय। अखायाबो हाबायसो र' ओजोंबा न'आव आरो माबायदि दङ हाबिलाया बनफोरखौ थिखांबायना थिखाङाखैथाय सिखिरियाबोबा फैगोन ना फैया हाबा जानो थांदोंनो। नोंसोर फैयाबानो जाथारो न'खौबो बेबायदिनो गारबोबाय। दानसोराङा दङना आरो बेनिखायनो आरो आं जेबो माबायासै आरो आयाबोथ' दङ बेनिखायनो गारबोबाय बिसोरखौ। बेनिफ्राय बिफा नै माबाया बारहुंखाया जोंहानावसो थांनो ओंखारदोंनो माने ओंखारदोंआनो आंनि सिगाङावबो दानि बुंदों आरो माबा आइ लैथोनि सिगाङावबो बुंदोंनो जोंहानाव गाबोन थांफागोननो जोंफोरजों मा होनना बुंनो दा आङो। ए थांनो ओंखारदों बियो औ माथो जाखो थांनो ओंखारदोंबालाय थांफाथोसै जोंफोरदो थांफानो हागोन माथो बेयावलाय। थांनायखौ आं जेबो गाज्रि मोना बिफा बिनि बिमाखौसो गिबाय थायो आङो। हनै दालाय बिनि बिमानि बायदिलाय माथो सोलिबाय थानो हाबावनो बिसोर सेंग्रा देरबाय न'खरनि मानसि नागिरो बंस' बिदि नागिरो सोर दङ सोर गैया आरो जेनेबा बारहुंखायाथ' जोंहानि थैनि सोमोन्दो गैयाब्लाबो जेनेबा जोंफोरनि खोथाफोरखौ मिथियोना बियो आगोलनिफ्रायनो सोमोन्दो थैनि सोमोन्दो गैयाबाबो मुगावथ' बिफा जेनेबा सानसे समाव सोमोन्दो दंमोन बिमाजों माने मा बुंबावनो आरो बेफोरखौ आरो सेंग्रा देरबाय बिसोरो आगोलनि खोथाफोरखौबो सानबाय थाला मानसि नागिरो न'नि मानसि सिनाय हानाय मानसि आलासि उलासा रावबो गैया बेफोरखौ थांनो लुबैयो सेंग्रा मानसि बेरायनो लुबैयो ओंखारथों दे आरो माथो जानो थांनो हागोन। होमब्ला थांफानो हागोन होननानै बुंसै आङो दहाय सोंदोंमोन नालाय आंनि सिगाङाव आं जेबो बुङासै। औ ओंखारथों दे ओंखार होननानै बुंबानो जाबाय।